हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनो थालायबाय दे। आङो नै न'निनो मेहेन्दि बिलाइ आरोना बेखौ फोराननानै दा गोरान जानानै गुन्दै खालामबाय नै फुननो नागिरदों जोङो। ओमफ्राय बारा जागोन नामाथाय बिजावजालिजों आंजों फुननो नागिरदों। बारा जागोन बायदिबा एसे दोननोसै आं नै थेमायाव आलमन्डनि थेमायाव दोनथ'नोसै आरो मालाबा फुननो हालायगोन बेखौनो। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना। सामस लायनांगोन र'। जाबाय नै। ओमफ्राय आङो नैथिं मैथा बांगालजों ना गोरान संदों, ओमफ्राय दालि मोनबाय। मोनखांना फोमोननोसै, कालारा एसे बेलेग जायो। बायनाया गोजा मारैबा जायो आरोना। खर'खौ दानि सोलोबखादोंमोन आङो, ओमफ्राय राननायजों आराम फुननो मोनसिगोन आरोना, जेबो मैला जानाय नंला आंना, मोजाङै फुननो मोनसिगोन। ओमफ्राय बायनाय हेना फुस हेना बेबो आंनाव बिराद मोजां सुट जाखायो आरोना, आंनाव जेबो एफेक्ट जानाय मोना आरोना आङो। ओमफ्राय आं सानदों मा दा बेखौ गुन्दै बानायना दोनबायना, ओमफ्राय बेखौ माबाबाय थानायाव बिराद टाइम लायो नालाय, बायनायखौनो माबानानै बायनायजों लागाय लागाय फुननो होनना आरोना। बायनाय बुस्थुआव एसेबाबो माबा थायो नालाय, ओंखायनो बेखौ लागायदेरबा जेबो बाराद्राय माबा जानाय नङा होननानै। ओरैनोथ' जेबो जाखाया, थेवबो आरोना आं बिदि फुननो सानबाय आरोना, बुद्धि फैबाय आंनाव दा। ओमफ्राय बिदिनो फुनबाय थानांसिगोन खोमा एबार। ओमफ्राय नै दिनै दा बे बायनाय गैया, आङो गाबोनसो फुनगोन सानदोंमोन बायनानै। ओमफ्राय आं बेखौ खालायलायनानै देलायलायनानै बिराद टाइम लस जायो, सोलाबा सोलाबा जायो, ओंखायनो गाबोन फुननो सानदोंमोन। ओमफ्राय बेयावनो थाखथि बिजावजालिया लोगो लाबाय फुननि दे होननानै। ओमफ्राय आंहाबो खर' लोबखादों नालाय, होमबालाय खर' लोबनो नागिरदों आङो, दा फुनहैगौमानि जाहैगोन खोमा दे होननानै फुननो होनना लोगो लालायबाय आरोना। बेयो माने फोरानखादोंमोन दाख्लैयो बारा खाफ्लांनानै, ओमफ्राय ओरैनो थानायखौ आङो गारनाङा फोरानना दोनदोंमोन नालाय, दामानि जों सानैबो ज' ज' फुनबाय थादों आरोना। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ। ओमफ्राय नै जोंना ओंखाम संग्राया कालार होआखै। कार्तिक गासानि लाहार फाहार खालामगासिनो मालाय बयहाबो न'आव, जोंहाबो ओमफ्राय दुब्लियावबो सावहैगोन। बोरमाया मालाय फिसा फिसा बिमा फिसा बिमाजों खारफागासिनो। बेयाव गारि गाखोना खारबोफाजोब्बाय आरो जों थांफिनसै। ओरैबायदि मिनिनांगौना रागा जोंनांगौ, गथ'फोरखौ गस्ला गाननायखौ खुनानै दै फिना फेस हमलायबाय थानानै दा गारखोना ओइनै कारेन्ट थालाव माबाना थाबाय, हायथाना थाबाय, बिमाजों रायजागोन नै दा। बिमाजों बुजायाबा गला नों बिलिफां एबार। आबायनि खारगासिनो गारिनि पिस्टलनि फांखाया गिदिंदों नै बाबा, मोजां गिदिंथारदों ना बाबु। बेखौनो लाना ओरै बारै खारगासिनो। ओइ बिथिं थांना, बिथिं थांनाङा। आइयाबो नै बाथौ लागायग्रोबाय, ओमफ्राय बिनि उनाव माबासिगोन आरोना, अबाव अबाव होयो ओरैनो लामायाव बारियाव बिदि होना दोनो नालाय। ओमफ्राय आंबो भिडिअखौ दोनसै बेखिनियावनो। ओमफ्राय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो हेपि कार्तिक गासा। ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you so much. Next भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।